जोङो साबायखर बावनांगोन बिटिआरआवहाय प्रमद बर' सार चिफ दानि नैबे एनडिएजों माने सायख'जानाय बिजाथि जिहेतु जयन्त सार बसुमतारी जोङो साबायखर बावनांगोन जोंनि नरेन्द्र मदि आरो हेमन्त बिश्व शर्मा आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरआवहाय प्रमद बर' सार चिफ बिथाङा जोंनि ओनसोलावहाय बेबायदिनो फुख्रि मोनसे 12 बिगासोनि जोंनो जावनानै होफैबाय दा जोंनि लाइमोनफ्रा गोसो गोरबोआव रंजानाय मोनदों खुसि मोनदों दिनैहाय ना फिसिनानै जानो हासिगोन जोंहा थासारिया एसे गाज्रिमोन जोंनि लाइमोनफोरनि थासारिया दिनै बेयाव ना फिसिनानै जोङो थांनानै थानो हायो जेरै जोङो थांनाय बोसोरावहाय 1 कुइन्टेल ना दोनदोंमोन बेयाव जोङो 4 कुइन्टेल मोननो हादों न'खर न'खर जोङो 4 केजि राननानै होदों आरो दा बेजोंनो जोङो माने इनकाम बायदि जोङो बोसोराव गैयालाबो 2 लाख 3 लाख बेबायदिखौ जोङो आरजिनो हायो ओमफ्राय जोङो खाथियावनो बेबायदिनो हनै जल जीवन मिशन जों मोननो हाबाय माखासे लामाफोर मोननो हाबाय माखासे दालांफोर मोननो हाबाय बिनि थाखाय जों बिटिआर सरकार मानबिद चिफ प्रमद बर'खौ जोङो साबायखर होदों जोंनि गामिनिफ्राय बियो 12 लाख एमाउन्टनिमोन बे फुख्रिया ओमफ्राय दा जोङो आरो दानि नैबे इलेक्सन बायनायनि उनावनो 12 लाख बेबायदि फेन्सिं होगोन ओमफ्राय न' फिसा आदार दोननो थाखाय लुनानै होगोन होननानै जोंनि ब्लकनिफ्राय बिडिअ सारा खोथा होनानै दं दा सोलिफुबाय थानाय जिहेतु सरकार बे सरकारनिफ्रायथ' जों बहुत अनसुंथाइ एबा जों जौगानायखौ जों नुनो मोनदों जों साधारन हिसाबै जों दा नुबाय थानायावहाय जों दस्रानिखौ बुंनो थाङा जेन'बा जोंनि बिसिडि हिसाबै जों नुनायखौ जों बुंगोन जोंहा नैबे भर्टिनालिनिफ्राय बेंटल थांनाय बे लामा दा जागासिनो दङ बेनिफ्राय ओरैजाय भर्टिनालिनिफ्रायनो आरो बैग्रिबारि थांनाय लामा बेबो जागासिनो दं बिसिडिसि जा बिल्डिं जानानै थांबाय आरो लोगोसे आरो नलेज सेन्टार दा मावगासिनो दंबावो आरो साखाथियावनो जोंहा नैबेहाय थाइकाजरा एलपि स्कुल बेवहायनो मडेल स्कुल मोनसे बे जाखांबाय ओमफ्राय मडेल अंगनाबादि बेबो जाबायानो कमप्लिट जाबाय बेबो एसे आदा दंबावो बेबो जासिगोन बेनिफ्राय जोंहा नैबे राइन' स्पर्टिं एन्ड क्लाब लाइब्रेरि बेहाबो कमिउनिटि हल 84 लाखसनि बे मावखांजाबाय कमप्लिट जाबाय आरो लोगोसे दा जोंहा बेवहायनो मिनि स्टेडियाम बेयो दा फाउन्डेसन खालामनानै दङ आरो लोगोसे बेजों बहुद रोखोमनि दा आसनि लाबाय थादों दा रेशन कार्डफ्राथ' जोंनियावहाय फ्राय न'खर न'खर मोनजोब्बायानो आगोलावथ' जोंनो आंनि बेक्ति आङो माने बिपिएफनि समावहाय 17 बोसोराव आं एप्लाइ खालामबाय थादोंमोन एप्लाइ खालामसेयाव आं मोनाखैमोन खिन्थु जोंनि नैबे दा इउपिपिएल फैनाया माने बोसोरथामल' जादों बुंनो थाङोबा बे बोसोरथामावनो जोङो माने बहुद रेशन कार्डखौहाय जोङो न'खर न'खर थांनानैहाय होनो हाबाय होनबाबो माने बुंद्रायनाय जानाय नङा आरोखि बिनि अनगायैबो ओरैजाय अरुणदय बेखौबो फ्राय मोनबायानो आरो लोगोसे बेमारि जानानै थानाय जिहेतु न'खराव बिराद अबस्था गैयै दा बेफोरखौबो न'आव थाङै थाङै खबर लानानै फ्राय हैबाय आंनि न' गुदियावनो सासे जानानै थांदोंमोन थारमाने एकदमबारे एसे बेमार जानानै उफायहीन जाबायमोन माने रावबो थांलामोन खबर लालामोन दा बेवहाय जोङो खबर लालायनानै जोंनि पार्टिनिफ्राय दा अनसुंथाइखौ हैनाय जाबाय दाख्लै जोङो रां मदद हैनानै दा बेमारिखौ दा सिकित्सा खालामगासिनो न'नि मानसिफ्रा आरो लोगोसे बेजोंहाय फरायनाय गथ'फोर एडमिसन लानो हायै दा बिसोरनोबो बिदिनो न'खराव सोरनावबा बेटारियावहाय थांनानैबो हैदों आरो बिदिनो 5,000 करि गियान सोरां बिथांखि बेखौबो होबाय आरो लोगोसे आलारि सोरां जिहेतु बिथांखि मन्दिर बेखौबो जोंनि बिसिडिसियावहाय बैयाव जोंना रानिपुराव बेखौबो मावनाय जाबाय आरो बेजों लोगोसे माने बहुद आसनिखौहाय जोंनाव दा लाबाय थादों थारमाने आइ अनसाय बिथांखि दं आरो सेल्फ हेल्प ग्रुपनिखौबो जोंनियावहाय 21 ना 22 बेखौ जों अलरेडि जों होबाय बेखौ जों होबाय होखांबाय दा बे आरोखि आरो बेजों लोगोसे जोंनियावहाय जिहेतु अमृत सरोवर होननाय फुख्रि दा बियो जोंनियावहाय थाइकाजरा VCDC हिसाबै मोनब्रै अलरेडि जों मावखांजाबाय बे जोब्बाय आरोखि
दा बेखौनो आं खावलायनो लुगैदों दा जिहेतु जों सरकारनिफ्राय नैबे दा खम बोसोरनि गेजेरावनो जोंनि मेगनावनो जों बुहुत जौगालु खामानि मावनायखौ जों नुबाय हिसाबै आरोबाव बेनिफ्राय आरो साबसिन जों मावगोन होननानै जों आसा खालामदों दा बिनि थाखायनो जोंनो मावनायखौ नुबाय हिसाबै दा जोङो दानि जायनाखि सोलिफुबाय थानाय सरकार बे सरकारखौनो जोङो आरोबाव जों गोलाव जों फोलावनो थाखाय दानि नैबे एनडिएजों माने सायख'जानाय बिजाथि जिहेतु जयन्त सार बसुमतारी दा बिथाङा आरो एमएलए खाबो आरो दा बिथांखौनो आरो जोङो गोजौआवहाय मोजां मावहैनो थाखाय जोङो फाथायहरनांगौनि थाखाय जोङो बयबो माने खौसे जानानै जाहाथे जोङो भटखौ होलायलायो दा नैबेखौनो आङो बयखौबो आङो रायजो जानानै खावलायहरनाय